हेलो गाइस वेलकाम टू प्रदीप दैमारी यूट्यूब चैनल नै जों दा बारहुंखाजों आंजों माबायाव फैदों आरोना मा होनोमोन मथुंगाफुरि पार्कआव फैदों आरोना मथुंगाफुरि पार्कआव फैदों जों दा गिबियावनो दैखौ लोंना लाग्रोसै दे बारहुंखायानो लोंग्रोदो एना बारहुंखा खाख्लारि बारहुंखा खाख्लारि ओमफ्राय ओरैनोसो बारहुंखा खाख्लारि आरोना बिथाङा अनेक घटना जादों बारहुंखा नाम लानो नागिरनायाव आरोना रायजादों माने एमइ स्कुलाव रायजागोन ना रायजायाखैमोनलाय रायजादों ना एसेल' बुंदों दा रोंनायनि माबायदि दे माने बारहुंखा लानो नागिरदों आरोना नामखौ माने एमइ स्कुलाव सिगांना सोलायनो हायोमोनलै नामखौ ओमफ्रायो बारहुंखा लानो नागिरनायाव गैया लानो मोनासै आरोना बारहुंखा लायो नामा मानसि नामा बारहुंखा जायो नामा बिदि होनबाय आरोना ओमफ्राय गैया लानो मोनासै ओमफ्राय आरो सासे लोगो दंबावोमोन बियो आरो मा स्टार लानो नागिरदों आरोना स्टार लानो नागिरनाया बेबो मोनासै मानसि नामा स्टार जायो नामा बिदि होननानै दा ओमफ्राय बेबो लानो मोनासै आरो ओमफ्राय बेबो लोगोआबो बेबो ओरैनो मोसानायफ्राव स्टारखौनो लायो आरो दाबो अबावबा स्टार होनानै मोसायोमोन आरोना जेनेबा दाना मोसानो नागिरदों स्टारा बिदि आरोना स्टार ग्रुप डेन्स बेफोरबायदि आरोना नामखौनो स्टार लानो नागिरदों आरोना आरो बिहा लानो नागिरदोंमोन बारहुंखाखौ लायोबा बारहुंखा खाख्लारि जागोन आरोना एना टाइटेला खाख्लारि माने जोबथारनायाव उनाव मिनिसोरांखौ एक्सेप्ट खालामनाय मिनिसोरांखौ इनि नामा माबामोन आरोना बुधबारमोन आरोना बुधबार माने बुधबाराव जोनोम जादों खोमा माने एकदम नर्मेलाव आरो फुराना नामा बुधबारमोन ओमफ्रायो बुधबारखौ मा होनना गाबज्रियोमोन मास्टारफोरा बुधर होननासो गाबज्रियोमोन आरोना राइटिंआ माने थिग जायाखैमोन आरो बुधर होननासो गाबज्रियोमोन आरो ओमफ्रायो ओजों दि नामा बुधबारसोमोन दा बे बुधबारखौनो ओमफ्रायो ओरै एमइ स्कुलनिफ्राय गबोनाय टाइमाव 8निफ्राय 9आव गबोनाय टाइमाव बेवहाय माने सोलायदों आरोना सोलायनानै ओमफ्राय सोलायनो नागिरनायावनो माबाखौ लानो नागिरदोंमोन बारहुंखाखौ लानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय गैया लानो मोनासै आसोला ओमफ्राय थाङै थुङै माबाखौ लाबाय आरो रिंखांखौ लानायसै दा रिंखां खाख्लारि जाबाय आरोना रिंखांसो नामा रिंखां खाख्लारि जाबाय दै ना नोगोर कमेडि बाथ्रा बुंनो हागौ इयो बिथाङा चेनेलल'सो खुलिथ'वाखै चेनेल खुलिबा नोगोर ग्र' जागोन थाबैनो साननैसो उनाव नुगासिनो रिंखांसा इउटुब चेनेल रिंखांसा इउटुब चेनेल ब्लग ब्लग भिडिअ रिंखांसा इउटुब चेनेल ब्लग भिडिअ माने बेबायदि लाबोगोन आरोना नोंथांमोन माने दा गायनाय फुनाय बोथोर नालाय आरो ओजा एसे हाल खदालबो मावनांगौ ना हाल खदाल आरो बाहेरानि नलेज अनेक खामानि थायोना थांलाय फैलाय दा नै एसे नायना लालाय मथंगाफुरिनि माबा गार्डेन आरोना इयो पार्क माने मथंगाफुरि पार्क बियो मथंगाफुरि पार्कआ मायाव दङ होनोब्ला तामुलपुराव दं आरोना तामुलपुराव दं आरो फारसेथिं तामुलपुरा मा जानानै फैबाय डिस्ट्रिक्टबो जाना फैबाय आरोना दा जोंनि तामुलपुरनि मथंगाफुरि पार्कआव दं आरोना दैयाबो एसे गोथाव दा लोंखांबाय एसे गोबाव लोंबाय आं दैखौ दा एसे बेरायहैनो आरोना मैखुनजों फट' मोनसे मैखुनजों जोंना नै फटक लानोसैनो आसोला रोङाबा गेजेराव थुना होबानो जाबाय नोगोर फाग्ला रोङाबा गेजेराव थुना होसो होनबावबाय आरोना साफायजानो नागिरदों नैबे ओरै डाइरेक्ट ओरै मा जागोन साहामोन ना ओरै साहा आरोना नैबे सिद्दा लामाया इयो साहा ओइयाव रड मोनहैखागोन आरोना ओमफ्राय ओरैजाय माबा आरो खोला ओइ कलेज दङ इयाव मोनसे हायार सेकेन्डारि कलेज दं आरोना हाथाय खाथियाव इयावहाय आङो दिगखौनो आन्दायो आरोना सानजाखौ खोलाखैसो मोनो आरो ओमफ्राय नैबे ससेयावल' आन्दायफैया ओरैजाय दा नै बेफोरबायदि दं आरो दाथ' नै बिथांनि एसे कमेडिखौ खोनाखाबाय दानि रोङाब्ला मा होनदों गेजेराव थुना होनांगौ जाहैबाय फटक लानो थिनबाय आरोना एकदमबारे रोङि बायदि बुंखायो जाहैबाय जेनेबा
आंसो दा रोङा जाबावो होनदो रोङाबा गेजेराव थुनांगौ जाहैदों दा नै बिबारफोरा गेवलां गेवथां बारना दंथ'यो ओमफ्राय एसे अखा बोथोर जाबायना दा हाग्राफ्राबो साफा जाजोब्बाय आरोना दैलाङाव गाखोनाय नामा दैलाङाव दे गाखोनोसै होनबा आंनि थला माने माबाथ'ला आङो मानो सिङाव माबा दङ नै गुना दङ लंपेन्टआ हायसिनो हागौ गुना दङ ना लंपेन्टआबो दाख्लैबावसो अनलाइनाव बिहरनाय ना अनलाइनाव फ्लिपकार्टआव ए नांथ'ला दा आंनि मबाइलजों मोनसे पिक लानो हागोन जागोन दे नै जा फाग्लाखौ दा अनलाइनावसो बिहरदों जाब्रबलाय लंपेन्टआनो ओजों सुहोनायसो नै इसोर गोदान प्रिन्स आरोना थाफानो नामा होनदोंमोन आरो लाथ'वाखै दे बिसोरबो बिथांमोनाबो पार्कआव बेरायफैदों आरोना बिथांमोना थाफानो ओंखारलायदोंमोन First time टाउनफोराव मटंगाफुरि दैलां मैलां गेलेफेरबाय आरोना गोदोसो गेलेयोमोन नाथाय दिनै गेलेबाय आरो दा नै राजायाबो पार्कआव हाबफैदों आरोना बिदि गेलेयोमोन आरोना दैलां मैलां लागाव दैलां मैलांखौ बेलेगा मा बुङोमोनलै दिन मा होनोमोनथाय बेलेगफ्रा सोरबा बेलेग एसे होनबावोमोन आरोना बुंनो हाया हा दिनदुलाथ' नङालै बर'आव लिरनाया नामा जानो बेखौ दा बायदियाव जोंनावथ' फरिखा फैबा बेखौनो लिरनांगोन जोङो मिथियाना जोंथ' ओरैनो दैलां मैलांसो बुंखायो ना बुंखायो ओमफ्राय आरो लिरनायफ्राव अबेबा दिनदौला ना बोरैबा बेफोरबायदिबो मोनोमोनलै आदसा जाथ'बायलै जाथ'बायना दा नै मालाय राजायाबो माबादों आरोना दंफां सिंखि मालाय एसे जरा जरा दङ जा सानैजों हौवासा गोजा नै गाइस माने मटंगाफुरि पार्क तामुलपुर आरोना एन्ट्रि फिसआ 20 थाखा लादों सासेयाव 20 थाखा बेबायदि आरोना दा ओमफ्राय नै ओरैजाय नैजोंहाय माबा मोनहैगोन आरोना ओरै बेजों गाखोयोबा ओइ मेन रडखौ मोनबाय ओमफ्राय जों ओइखिजायसो हाबदों नै ओइ वाल नुनाया ओइखिजायसो हाबदों आरोना ओमफ्राय नैजोंबो हाबोमोन दा मानि नैखौ खुलियाखै आरोना दा ओइजों हाबदों जोङो ओइ बे मोनसे गेटजों दा नै थान्दा मोजां जादों आरोना जोङो माबायाव फैदोंमोन ओरै ट्राइबेल बानायनो फैदोंमोन ट्राइबेल अफिसाव ओमफ्राय ओरै सार्कोलावबो हाबदोंमोन जोङो सार्कोल अफिसाव ओमफ्राय जाथ'वासै आरोना आरो नेक्स्ट बुधबारै लेंहरफिनबावदों जोंखौ बुधबारैसो फैफिनबावनांसिनलाय नोंथांमोन जों दा बेयाव दसे बेरायबाय नालाय ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय आंना चेनेला 2K जाथारसिगोन आरोना नोंथांमोन ओमफ्राय नोंथांमोना एसे अननानै बे 2K जानो माने 170 नांबावगौ आरोना 170खौ नोंथांमोना एसे सोरबाफोर लोगोफोर दङब्ला लोगोफोरनो शेयार खालामदो आरोना ओमफ्राय जेनेबा दा आंनि भिडिअ'आव जायबा सोरबाफोर गोदान हाबसनबायदोंब्ला गोदान नायफ्लांबायदोंबा नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामब्लानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे माबा बेल आइकनखौ अल सेलेक्टआव दोनबानो जाबाय दा जोङो दसे ओरैजाय बेरायहैबावनो मा दंबावो नायबावनोसै आरोना अके
आरोना नोंथांमोन बेनो जोंना जानला मोनलाथार फैलाबायग्राया लोगोफोरजों दा मथंगाफुरि पार्कनिफ्राय ओंखारना फैबाय नैबेनोमोन गेटआ ओमफ्राय बैबे मोनसे आरोना ओमफ्राय जों दा थांनोसै नोंथांमोन ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आबो बे ससेयावनो जोबनाय जाबाय नोंथांमोन थेंक्स फर वाचिं